हेलो लोगोफोर, नोंथांमोना बर'नि गोदान सावथुननि आपडेट मोननो थाखाय धोरोम बड' कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनि सेराव मोनहैग्रोयो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, फैनो गोनां 2023 मायथाइयाव ओंखारनो गोनां सावथुननि मुङा जाबाय थैनि गाब। बे थैनि गाब सावथुनाव गोबां गोदान आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन। बे सावथुनाव फाव खालामनाय माखासे आर्टिस्टफोरनि मुङा जाबाय राजिब, अनसुमै, मासुम, गोमबोर, उदांस्रि, जिसास, कमलेश्वर, जुमब्रा, मिजिं, मस्क', निर्मल, धरेन्द्रनाथ। आरो बे सावथुननि प्रडिउसारा सन्जीब बसुमतारी। स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ होदों मोगथां बसुमतारी। लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानो। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय। लोगोफोर, गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनलायसिगोन।